Hello everyone, welcome to back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर एकदम दासान्दि बोथोरा गरम गरम जागासिनो ना लोगोफोर साखनद्रानि बे साखनद्राया मा होनो लोगोफोर बिखौ दासो फन खालामना खिथाहरदों आरोना आंनो सिमला बरफाग्रानि एकदम गिथावथावथार लोगोफोर खोनाबाथाय गोजांस्रिउ मोनलायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो एसे साबधानै स्ट्रङै थाबानो जाबाय लोगोफोर एकदम दोदो दादा उन्दुसोनानै थानो नाङा लोगोफोर मा होनो सिमला बरफाग्रायावहाय मैयासो आरोना लोगोफोर मैयायो हर गेजेरावहाय अखाबो हादोंमोन ना लोगोफोर बे अखा हानाय टाइमाव मा होनो एकदम उन्दुस्रिजोब्बाय एकदम बिदिनो गामि ओनसोल नालाय आरो 10टा 11टा बेबायदियावनो उन्दुयो नङा होमबा थिग बिदिनो 11टा 12टा टाइमावहाय बे साखनद्राया लोगोफोर एकदम न'नि मा होनो मुदाजोंहाय बिसोरो माबा मोनसे स्प्रे सारना हरोनो लोगोफोर बे स्प्रे सारना हरनाया मा बिमानि आथिङाव नांदों जाहैबाय लोगोफोर बिमाया बागदावखांनानै ओमफ्राय फिसाज्लाखौ फोजादोंनो लोगोफोर जे हाबा बारा जा गोजौनिफ्राय माबा मोनसे गोलैफैदों बिदि जिथु अखा जिहेतु मानसिनि मोदोमाव जेरै नाङो बेबायदि माने नांफैबाय आरोना गोलैफैबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय थुम मोननानै जिथु साखनद्रानि दावराव जादों नालाय लोगोफोर बिसोर साखनद्राखौ सानखादों आरोना ओमफ्राय मा खालामनो लोगोफोर फिसाज्लाया गिनायजों माजों जे मा नों एसे साइडआव थाखा बिदि होननानै बिसोर जेब्ला दौखौहाय खेङो लोगोफोर अब्ला बे साखनद्राया एकदम नारा नाथा बेसेयाव बुलायदों आरोना लोगोफोर जेथिया बिसोर गाबख्रावोनो अब्ला मा होनो लोगोफोर साखनद्राया खारदों होनदोंना लोगोफोर गथ'आ एसे दुखु मोनदों होनदों खोमा आखाइफ्राव ना मायाव लोगोफोर बिब'आसो खिथाहरदों आंनो सिमला बरफाग्रानि नोंथांमोनाबो एसे साबधानै थाबानो जाबाय लोगोफोर मोनाबिलि समावहाय दर बुयोब्लाथाय खेंनो नाङा लोगोफोर रावखौबो खेंनो नाङा एकदम मानसि लाइफखौ ओरैबायदि बेसेन गैयि खालामगासिनो दं आरोना गावजों गावनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ हायोब्ला नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर आरो हानायमानि साबधान थाबानो जाबाय आरो गथ'फोरखौहाय लामा सामाफ्रावहाय बांद्राय हेगारनो नाङा लोगोफोर अके बिदिब्ला लोगोफोर गुड नाइट बाय बाय